आंनि मुङा श्री रंजति नार्जारि आं सिनापाना गोजौ फरायसालियाव थाखोसेयाव फरायो। खुलुमबाय आंनि मुङा सुबुंबार सुसार। खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि प्रिति सरगियारि। आं दिनै बे विकसित भारत बिल्डिं 2025 जोंनि सिनापाना गोजौ फरायसालिया थाखो 10 निफ्राय सेन हेबनाय हाबाफारि लादों आरो आं दायो बेनि सोमोन्दै सुंथाबै बिबुंथि लाखिनो सानदों। सेना जादों गोदो गोदाय बर' हारिया बानायनाय मोनसे ना हमनायाव बाहायनाय आगजु। बेयो गोजाम आबौ आबैमोननिफ्रायनो बाहायगासिनो दं। सेनखौ हेबनायाव गिबियाव औवाखौ दाननाय जायो। औवानिफ्राय फिसा फिसा खाथि सैनानै बेखौ खाथि सोनानै बेखौ हेबनाय जायो। बेबायदिनो हेबनानै दुलुर महर होनाय जायो आरो बेनि फारनै खर' थायो। फारनै खर'आव फारसेखौ खावसे होथेयो आरो फारसेखौ आबुङै होथेयो। खर'आव खावसे होथेयो आरो खावसेखौ खुलायै दोनो ओमफ्राय आरो मोनसेखौ आबुङै होथेयो। खावसे होथेनाय बाहागोनिफ्राय ना हाबबाथाय बेनिफ्राय दिहुनो। सेनाव आरोबाव ना हाबनो थाखाय बेयाव मोननै खफ्रा होनाय जायो। बेनि गेजेरजों नाया हाबो आरो बेखौ दैयाव सानाय जायो। बेखौ बाहायनानै गोबां नाबो हमनो हायो। बेखौ फाननानै गोबां रांबो आरजिनो हायो। सानसेयाव बेखौ मोननै मोनथाम बेफोरबायदि बानायनो हायो। बेखौ बानायनो एसे गोबाव सम नांगौ। सानसेयाव बेखौ मोनथाम मोनब्रै बानायनानै फाननो हायो। बेखौ फाननानैबो गोबां मानसिया जिउ खुङो आरो बेखौ दैफोराव सानानै गोबां ना मोननो हायो आरो बे नाखौबो जों फाननानै गोबां रां मोननो हायो। बे रांफोरजों जों नखराव जानाय आंखालखौबो सुफुंनो हायो। गामिखौ माबायदि दिहुननांगौ? गोसा बेखौ फार्स्टआव एसे बिगुरखौ बोखानानै बेनिफ्राय बेखौ बोखानानै एसे खामैजों होनाय बेखौ माबायदि हेबग्रोनांगौ? हेबनायखौ फार्स्टआव दिरुंखौ लाग्रोनांगोन। दिरुंखौ फार्स्टआव लानानै हेबलांबाय थानांगोन। बेसेबां गिदिर बनायनांगोन? गेजेराव सोनांगोन मिथिनाया गेजेराव गिदिर जिंनि किमान गिदिर खालामबाय फिसा खालामनांगौ जानांगौ जिंनिया नैबे फिसा जानांगोन। सिनिखौ गिदिर खालामनांगोन। सिंनियासो फिसा सिनिखौ गिदिर बेसेबांखौनो होनबा नों बेसेबांखौनो बेखौ सोगोन सोनानै ओमफ्राय मा बानायदों नोंसोरो? गासै खैथासो नांगोन? मोनब्रै सायावबो नों दंफां होबाय हा खानो थाखाय मा खालामो बेजों?
Ha? Bijo मा खालामो? ना सायो ओइ सायो Mà naku mau bisa kan? दैयाव सोमब्रनांगोरा दैयाव गारान दोनबा नाया नाङो नामा? अ बान्दो माबा थोनांगोन दंग'फोराव खफ्रा बायनांगौ खफ्रा बानायबाय सानिया सानिया Nah, nah masa dia apa? खफ्रा होगोन या खफ्रा खफ्रा होगोन Masa dia kan? नै सायाव हाना होगोन मानसि बेफार फालांगि खालामो नामा बिसोर? बेखौ खामजायो फानबा Bersang selagan? 200 300 300 350 सानसेयाव गंसे बानायनो हायो नोंसोरो? हायो गंनै गंथाम हायो बा हाजिरा थानाय नङा जों माथो नोंसोरा? थायो Fangsi yang buat macam bersang kau nenek. itu एखनजों गंनै गंथाम गंथाम Fangsi gue bayar tapi bersang sesuatu nanti. गंसेखौ 2 घन्टासो लागोन 2 घन्टायावनो हायोना? औ हायो अब्ला सानसेयाव खैथासो बानायनो हागोन नोंसोरो? सानसेयाव गंथाम गंब्रै सिरे बायनो जिराय बे सायावसो बेनिखिनियावसो जागोन बिदिनो जाया ini saus dan अ बै सायाव हाबारा दे बानायगोन गिदिर खालामनि बाहाय Jadi plan jangan kan? अ प्लेन गोनां Kecil berundal sama. Kecil kalau berapa? उनाव हाबा समान जायो Sembah.